खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदों दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। आलादा रायजो बदलनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारबोनाय बारग' एनडिएफबि बिथांमोना सान्थि सुक्तिनि सिगांबो सान्थि गैयामोन आरो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो सान्थि गैया। सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो माखासे बारग' एनडिएफबि बिथांमोना जेलाव दं आरो माखासे बेल मोनना गबनायफोराबो कर्ट कासारि हारथिंनो हादिर मोनाखै। सुक्ति खालामखांनानै दिनै साफा सानै दैदेनगिरिफोराल' आरामै गारियाव जिरायना आलो गोजोन संसार जागासिनो, नाथाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय एक्स एनडिएफबि बिथांमोना कर्ट कासारियाव दिनैसिमबो थांबाय थानांगौआ जोबाखै। दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि जेलनिफ्राय जामिनाव गखानाय बारग' एनडिएफबि एम रैखाथि एबा रंजालु मोसाहारि बिथाङा फिन तेजपुर जेल सिङाव सोजाफिननो गोनां जादों। बे जेलाव सोजाफिननायखौ लानानै एम रैखाथिनि बिसि बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों आरो जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि बागै माखासे बाथ्राफोर बुंदों। बिथाङा बुङोदि 34 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारबोनानै दिनैसिमबो खनले खनले कर्टआव आगान हैबाय थानो गोनां जायो। 2010 मायथाइनि केसआनो दिनैसिमबो जोबाखै। दिनै एनडिएफबिखौ लानानै सान्थि सुक्ति खालामसेयावबो दिनै बारग' एनडिएफबिफोरा सान्थियै थानो मोना। बोरै सान्थि सुक्ति जाखो होनना बिथांनि बिसिया सोरखारनिसिम सोंथि खालामो। दिनैसिमबो हियारिंनि सम सफैब्ला बारग' एनडिएफबि बिथांमोना हमनानै लांजाबाय थानो गोनां जायो। सोरखारनि एनडिएफबिनि मुङाव होनाय 4 लाख राङा कर्टआव थांलाय फैलाय केस गेलेनो थाखायसो होनाय रांमोन नामा होनना बिथाङा सोंथि खालामो। बेनिखायनो आथिखालनि सोलिबाय थानाय हाग्रामा महिलारी बिथांनि बिटिसि सोरखारखौ थाबैनो एनडिएफबिफोरनि केसफोरखौ रायज्लायना फोजोबनो हानांगौ होनना एम अख्रां एबा रंजालु मोसाहारि बिथांनि बिसिया सोरखारनिसिम खावलायो। बेनि अनगायै एम अख्रांनि तेजपुर जेलाव फिन जोबफिनजानायखौ लानानै सनितपुर जिल्ला राङापारानि एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरा खौरां मेलनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना फोरमायोदि दिनै एम अख्रांल' नङा, गोबां एनडिएफबिफोरनि केसआ दिनैसिमबो जोबाखै। सोरनाबा 22 बोसोरनिबो बांसिन बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो केसआनो जोबाखै। कर्ट कासारि थांबाय थानांगौ जायो, जायनि जाहोनाव नखरनि हालोदा गाज्रि जालाङो। बेखायनो बिटिआर सुक्तिया मोनसे जाफुंसारै सुक्ति होनना बिथांमोना फोरमायो। सोरखारा होनाय 4 लाख रांनि सोलाय केस मारियै मारियै 8 लाख रांनिबो बांसिन खरस जालांबाय। थारिख मारिबाय थानो गोनां जायो, जायनि जाहोनाव गोबां रां खरस जायो। बेबादिनो सोरखारा होनाय 4 लाख राङा जोबलांजोब्बाय होनना बिथांमोना फोरमायो। लोगोसे सोलिबाय थानाय बिटिसि सोरखारखौ थाबैनो केसफोरखौ फोजोबना होनांगौ होनना बिथांमोना खावलायहरो। दासान्दि गासै आसामावनो सोलिगासिनो बर'नि मुंदांखा हारिमुवारि मोसानाय बागुरुम्बानि दोहौ। फैगौ 17 जानुवारि खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव सारुसाजाय स्टेडियाम गुवाहाटीआव दासिमनि बयनिख्रुइबो देरसिन आरो बुरजासिन गासै 10,000 लाइमोन मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै रेकर्ड खालामनो थांगासिनो दं। बै सानखालि गासै हादोरनिनो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै हारिनि गोबां रायजो राजाफोराबो बागुरुम्बा मोसानायखौ नायनो थाखाय बाहागो लागोन। खाम, सिफुं, जथा, सेरजा, जाबस्रिं बायदिफोर बर'नि आंगो हारिमुवारि दामजुफोरखौ दामनानै बे मोसानायखौ दिन्थिफुंनाय जागोन। बेनिखायनो गासै मोसाखावरि लाइमोनफोरनि रिहार्सेल खालामनाया मैया जों नैथि सानाव आगान होबाय। बेखौ लानानैनो आसामनि मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा मैया बर'नि गामसा आर'नाइ गाननानै लाइमोन मोसाखावरि बिथांमोननि थानाय जानाय लोंनाय आरो रिहार्सेलखौ खबर लाहैयो आरो गुबुन फारसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो रिहार्सेलखौ मोजाङै नोजोर होबाय थानायखौ समाजारि बिजोङाव फोसावबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। आसाम बिधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय बारा गोबाव सम गैला। बेनिखायनो बिसायख'थिखौ लानानै गासैबो आसामनि दोलोफोरा थाग थियारि जानायखौ नुनो मोनगासिनो। लोगोसे दान्थे बिदान्थेखौबो सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो बिजेपि दोलोआ एबा एनडिए एलायन्सआबो फिन खनसेबाव आसामाव सोरखार दानो थाखाय थाग थियारि जानायखौ नुनो मोनगासिनो। बेनि सायाव बिजेपि एबा एनडिए एलायन्सनि सिट शेयारिंनि बागै गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे मख'जाथाव बाथ्राफोरखौ फोरमायना होयो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एनडिएनि सिङाव गासैबो फ्राम सिट शेयारिं एरेन्जमेन्टआ जाखाबाय। मोन 10निफ्राय 12टा सिटनि बागैल' सावरायनो गोनां दंबावो होनना बिथाङा फोरमायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे मोन 10निफ्राय 12 सिटआ बिटिसिनि सिट जानो हागौ।
एनडिएनि जेनेरेल सिट चेयरिंआ गासिबो थियारि जाफ्रामजोब्बाय, जेराव बकाघाटआव एजिपिआ गेलेगोन आरो जालुकबारि समस्तियाव बिजेपिआ गेलेगोन। सोर सोर बिजाथिफोरा टिकेट मोनगोन बेनि सायाव गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायोदि जायफोर एमएलएफोरा रायजोनि थाखाय आरो दोलोनि थाखाय मोजां खामानि मावदों बिसोरनो टिकेट होनाय जागोन आरो जायफोरा मोजां खालामाखै बिसोरनि जायगायाव गोदान रायजोफोरनि सायख'नाय सुबुंनो टिकेट होनाय जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायोदि बिजेपिआ जाय समस्तियाव 80% बांसिन मुस्लिम सुबुं अनजिमा दं बे समस्तियाव बिजेपिआ केन्डिडेट होनाय जानाय नङा होनना बिथाङा फोरमायो। बेखायनो गासै गं 22 मुस्लिम मेजरिटि 80% बांसिन मुस्लिम थानाय समस्तियाव बिजेपिआ बिजाथि होआ होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायो। बेनिखायनो एनडिएआ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव खमैबो गासै गं 103 निफ्राय 104 सिटआव बिसायख'थि गेलेगोन होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायो। फैगौ 17 जानुवारि खालि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गुवाहाटीआव फैगोन आरो गोदानै हावड़ा टु कामाख्या आरो कामाख्या टु हावड़ा बन्दे भारत ट्रेनखौ बेखौ फैगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय बे बन्दे भारत ट्रेना बिटिसिनि राजधानी क'क्राझार स्टेशनाव स्टपेज एबा थाबथानाय गैया। बेनिखायनो क'क्राझारावबो थाबथानाय बानायना होनांगौनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना क'क्राझारनि डिसिनिसिम मेम'रेन्डाम गथायो आरो भारतनि रेल मन्थ्रि आरो भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांमोननिसिमबो क'क्राझाराव स्टपेज खालामनो थाखाय मेम'रेन्डाम हरनाय जायो होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना फोरमायो। मोनद' हारिनि एसटि होयो ना होया बिनि सायाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। एसटि होनाय होयिया जोंनि आखायाव गैया, बेयो दिल्ली सोरखार रायजो सोरखारनि आखायावसो दं। एसटि होनाय होयै मोननांगौ मोनैनि सायाव खुगा बेखेवदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा। बिक्रम दैमारिया फोरमायोदि एसटिनिख्रुइबो आरो गोजौसिनाव मा दं जाय बर'फ्रा मोननांगौ नाथाय दिनैसिमबो मोनाखै, बेनि थाखाय नाजा। सोमावसारनायनि मुङाव गावनि न'खौनो सिफायना लानाया मोजां जायाखै होनना बिथाङा फोरमायो। थांनाय बिएलटि सुक्ति जानाय समावबो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स होनांगौ होनना दिल्लीनिफ्राय लिरना लाबोदोंमोन, नाथाय दिनैसिमबो कार्बि आंलंनि बर'फोरा एसटि हिल्स मोनाखै। दिल्लीयाव खालामनाय बिएलटि एकर्डजोंनो जुदि एसटि हिल्स मोनाखै अब्ला दानि मोनद' हारिया एसटि मोनोना मोना बेनि सायाव जेबो बुंनो गैया होनना बिथाङा बुङो। लोगोसे जानानै थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर सुक्तियावबो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स होनांगौ होनना सुक्तियाव लिरनाय दंमोन, नाथाय दिनैसिमबो मोनाखै। दिल्लीनिफ्राय लिरना लाबोनाय एकर्ड एबा दफायाव थानायानो जुदि बर'फोरा एसटि हिल्स मोनाखै अब्ला मोनद' हारिया एसटि मोनो मोना बेनि सायाव बुंनो गोनां गैया होनना बिथाङा फोरमायो। जानानै थांनाय बिटिसि सेक्रेटारियेटनि दुंहावआव राजखान्थियारि आखाइ दं होनना बिक्रम दैमारि बिथाङा बुङो। मोनसे सोमोनांथाव आरो मुगैजाथाव जाथाय, गावनि न'खरनि सा 6 सोद्रोमाफोरजों लोगोसे गावनिनो सा 2 गथ'फोरखौ गोबौ सिखाजों गाग्लोबदों सासे दुथां सुबुङा। खौरांनि बादिब्ला गावनि गथ' आरो न'खरनि सोद्रोमाफोरखौ सिखाजों गाग्लोबग्रा दुथाङा जौ लोंनानै बिदि मुगैजाथाव खामानिखौ मावदोंमोन। बे जाथाया माजुलि जिल्लानि फुल'नि पुलिस थानानि सिङाव थानाय आशकगुरि गामियाव जादोंमोन। बे जौ लोंना सिखाजों गाग्लोबनायाव गावनिनो 12 बोसोर बैसोनि गथ'आ गोब्राब जोखोम जायो। लोगोसे गावनि न'खरनि सा 6 सोद्रोमाजों लोगोसे गावनिनो सा 2 गथ'फोरा गोबौ सिखाजों गाज्रियै गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जायो। जौ लोंना गाग्लोबग्रा दुथांखौ प्रदीप दास होनना सिनायथिनाय जायो। गाग्लोबजानानै जोखोम जानाय गासै न'खरनि सोद्रोमाफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोब्राब जोखोम जानायलाय साबसिन फाहामथायनि थाखाय जरहाटसिम दैथायहरनाय जायो। जाथायनि बागै न'खरनि साखाथिनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला न'खरनि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबबाय थानाय समाव साखाथिनि सुबुंफोरा फैनानै हमथाफैदोंमोन आरो बासायफैदोंमोन। दुथाङा सोरखौबा खर'आव सोरखौबा गोदोनायाव सिखाजों गाग्लोबदोंमन आरो सोरखौबा आथिं सिफायना होदोंमोन आरो गावनि फिसाफोरखौबो गाग्लोबदोंमोन। उनाव साखाथिनि मानसिफोरा फैना बिखौ हमो आरो पुलिसनो हरनायनि सिगां रायजोफोरा दुथांखौ गोबां बुयो आरो उनाव पुलिसनो गथायना होयो। भारतनि सा-सानजा एबा नर्थ इस्टनि रायजो मिज'रामाव सानफा एफा टिबि बेरामिनि अनजिमाया बांबोगासिनो दं, जायनि थाखाय गासै मिज'रामाव गिनो गोनां जानानै फैदों।
थांनाय 2025 मायथाइयाव मिजोरामाव गासै 145 सुबुंफोरा टिबि बेरामजों जिउ खोमानो गोनां जाबाय, जाय थांनाय बोसोरफोरनिख्रुइ हारआ जोबोद बांसिन। मिजोरामाव 2025 मायथाइयाव गासै 2275 सुबुंफोरनाव टिबि बेराम जादोंमोन, बेनिनो 145आ जिउ खोमानो गोनां जायो। मिजोराम रायजोआव टिबि बेरामजों थैनायनि अनजिमाया बांबोगासिनो दं। 2020 मायथाइयाव गासै 31 सुबुङा टिबि बेरामजों जिउ खोमानांदोंमोन। 2021 आव 41 जन, 2022 आव 87 जन, 2023 आव 119, 2024 आव 136 आरो 2025 आव बयनिख्रुइ बांसिन 145 जन सुबुंफोरा टिबि बेरामजों जिउ खोमानो गोनां जायो। 2025 मायथाइनि गासै 2275 गोदान केसफोरनि गेजेराव 141 टिबि बेराम जानायनि सुबुंफोरनि बैसोआ 14 बोसोरनि खम बैसोनि। बेनि गेजेराव गासै 84 बेरामिफोरखौ फोसाबनायाव जाफुंसारो। मिजोरामनि राजथावनि आइजल सोहोरावनो बयनिख्रुइ बांसिन टिबि बेरामखौ मोननाय जादों। बे आइजलावनो गासै 1569 जन बेराम मोननाय जादोंमोन आरो आद्राफोरा रायजोनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोननाय जादों। मख'जाथावदि भारतआ गासै हादरावनो टिबि बेरामखौ फोजोबनो थाखाय नाजागासिनो दं, जायनि थाखाय पीएम टिबि मुक्ति भारत अभियान बायदि थांखिफोरबो आजावनाय जादों, नाथाय दासिमबो टिबि बेरामखौ फोजोबनायाव जाफुंसार जानो हायाखै। 2024 मायथाइयाव हादराव गासै 27.1 लाख सुबुंफोरनि देहायाव टिबि मोननाय जादोंमोन आरो बेनि गेजेराव 3 लाख सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो, जायनि थाखाय भारतआ बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन टिबि बेराम जानाय हादरनि मुङाव दं। 2018 मायथाइयाव भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा 2025 मायथाइसिम गासै हादरावनो टिबि बेरामखौ फोजोबनो खोथा होदोंमोन, नाथाय बियो जाफुंसारनायखौ नुवाखै। भारतनि अख्रांमा बिजिरसं आफाद एबा सुंदयै इसर'नि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। इसर'नि PSLV C-62 मिशनखौ बिरहोनाय समाव मोनसे बिगियानारि बेले-बेजेनि थाखाय रकेटआ जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो, जायनि जाहोनाव सेटेलाइट दैथायहरनाय मिशनाव जेंना सोमजियो। बे रकेटआ श्रीहरिक'टानि सतीश धावन स्पेस सेन्टारनिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय मिशननि माखासे मिनिट समनि उनाव थामथि थाखोसिम सौहैनायाव साइन्टिस्टफोरा माखासे गनायजाथावै जेंना मोनदाङो। बेनि सायाव इसर'आ फोरमायोदि जों जेंनानि सायाव नायबिजिरनायनि उनाव गुदि खिथाफोरखौ फोरमायनाय जागोन होनना फोसावो। उनाव इसर'नि चेयारमेन V नारायणन बिथाङाबो फोरमायोदि मिशननि थामथि थाखो सौहैनायाव रकेटआ सोलाय-सोल' जेंना जायो। इन्जिनियार आरो साइन्टिस्टफोरा नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों। बे PSLVआ भारतनि अख्रांमा बिगियाननि जोबोद गोनांथार बाहागो, जाय गोबाव समनिफ्रायनो जाफुंसारनायनि मुं मोनबोदों, नाथाय बे बोसोरनि गिबियाव PSLV C-62 नि जेंना सोमजिनाया भारतनि थाखाय मोनसे दुखुनांथाव। नायबिजिरनायनि जोबनायनि उनाव इसर'आ जाथायनि गासै डिटेल्सफोरखौ फोरमायना होनाय जागोन होनना फोसावो। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि डक्टर भुपेन हाजरिकानि दुइसिन फंबाय मेथाइ रोजाबगिरि सामार हाजरिका बिथाङा मैया फुंबिलि 8:45 समाव रुंसारि जायो, जायनि थाखाय गासै असमिया हारिनि रायजोफोरा मैया दुखु मोननाय फोरमायो। बिथांनि जोबथा बिदायखौ गुवाहाटीनि नाभाराहा सामसान घाटआव होनाय जायो। जोबथा बिदाय समाव आसाम रायजोनि BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा बाहागो लायो आरो मन्त्रि बिमल बर' आरो आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सामुज्जल भट्टाचार्य बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लायो। सामार हाजरिका बिथाङा असमिया हारिनि थाखाय 1960 मायथाइनिफ्रायनो खामानि मावबोदोंमोन। बिथाङा 1968 मायथाइयाव गिबि एलबाम रिलिज खालामदोंमोन आरो बिथाङा उत्पात, बवारी, प्रभाती, पाखिर गान बायदि असमिया सावथुनफोराव गावनि गारां होबोदोंमोन। बिथाङा गोबां एलबाम रिलिज खालामदोंमोन, जायनि जाहोनाव असमिया समाजाव सिनायजादोंमोन। गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैसोना थानायलाय मैया फुंबिलि समाव बिथाङा बे बुहुमखौ नागारलाङो। बांलादेश हादराव सानफा एफा हिन्दु सुबुंफोरखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाया सानफा एफा बांबोगासिनो दं, जायनि जाहोनाव बांलादेशआव रायजो जानाय हिन्दु सुबुंफोरा गिनांगौ थासारि सोमजिदों। थिग बेबादिनो फिन खनसेबाव बांलादेशआव हिन्दु सुबुंफोरखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बुथारजानाय हिन्दु सुबुंनि मुंखौ समीर कुमार दास होनना सिनायथिनाय जायो, जाय सासे अट' रिक्सा सालायगिरिमोन। बुथारजानाय समीर कुमार दासआ दाखालि मोनाबिलियाव गावनि अट' रिक्साखौ लानानै ओंखारलांदोंमोन, नाथाय न'सिम फैफिनाखैमोन।
बेनि उनाव पुलिसा बिनि गोथै सहखौ हरनि 2 बाजिसोआव गाज्रि हालोदाव बोखांनो मोनो। दासिमबो बुथारग्राफोरखौ पुलिसा जेबो खालामाखै होनना खौरां मोनदों। खौरांनि बादिब्ला बुथारग्राफोरा समीर कुमार दासखौ बुथारखांनानै बिनि रां आरजिनानै जानाय अट' रिक्साखौबो खावनानै लानानै थाङो। बे जाथायनि उनाव बांलादेशनि हिन्दु समाजाव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिदों। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो बांलादेशआव हिन्दु सुबुंनि अनजिमाया जोबोद खम जाबोगासिनो। गुबुन फारसे दासान्दि महम्मद इउनुसनि सोलिबाय थानाय सोरखाराबो बांलादेशनि हिन्दु सुबुंफोरखौ जेबो मदद होआ। उल्था पार्टीनि सुबुंफोरानो बेबादि बुथारनाय खामानिखौ मावगासिनो होनना खौरां मोनदों। शेख हासिनानि सोरखार गोग्लैनायनि उनाव दासान्दि बांलादेशनि थासारिया जोबोद गाज्रि। बेनि सायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बांलादेशआव सोलिबाय थानाय हिन्दु सुबुंफोरखौ बुथारनाय जाथायखौ भारत सरकारा मोजाङै नोजोर होनांगौ आरो बांलादेशनि हिन्दुफोरखौ रैखा खालामनांगौ होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि, दासान्दि भारतनि हादोरगिरिनि मुङा मा? नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। अपसन ए आव दं नरेन्द्र मदि, अपसन बि आव दं राजनाथ सिंह, अपसन सि आव दं अमित शाह, अपसन डि आव दं द्रौपदी मुर्मु। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।